जरा हम याव बसर से ऑलरेडी फॉक्स जीएस थाने मासन थुखांगा दिनी सिनी सार देबरता कलय दि फाउंडर प्लस इन टीएस इन जीएस बिन जे कंट्रीब्यूशंस दिप्रा इतिहास इति एडिसे होते को बरक नो लैंग्वेज खाइनि कल्चरल रिगने बर कान्ट्रीनि बिन जे कंट्रीब्यूशन अबसुम पंगनानि कगिया बरक रिंग के जा जरावसुम दिनि अमहाय उंनि मंगला खमो अमहाय कक सानानि बयस्ति सानानि जिनखानि लामा दंगला खम ब्लैक खा खामोसुम सार न दिनि किसिनि थानि बजनो याका कलांका अमहाय लीडर्स माननि सिनि फ्यूचर ब्लैक काम कठिन नंनाय फुलफिल खानिनि कटर लीडर्स जों याका कलाम बगे जों दिखा खामजाक सिनि अमहाय जराव सिन टीएसएन नि सिन बिनि फैमिली लगे जों तंनाय जे कोनो दुख कष्ट जों लगिरिनाय अमनो जों कयनै अमहाय लीडर्स न जों मुतिनारगै वलब बिनि जे कंट्रीब्यूशन न मुतिनारगै जों थिफेलेया बो सिनि बखाव तंनाय आं सुकक सयनो आं बिनि खला गाहाम दंथ्रम शान्ति दं रेस्ट पीस थायो आनो पक्ष सामरबाय